गेजेराव नों थायो हाजो खंखराव नों दोमिनि हरो सोर थायो हाजो खंखराव मिनिहरो सोरनि अनजालियाव गभर्नमेन्ट कलेजाव फरायनाय आदा तिफुला बबेनि नोंलाय गोदै गोदै रावजों गलिग्रा दासा नों आंखौ आदा गब्ला अल्ट्रा ब्र हेलो हेलो अल्ट्रा ब्र मस्ट वेलकाम ओइ लाइक डाउन खालामना होलाय सैमा माबा अरना लाबोदोंलै रदै नायनो आङो 1 मिनिट मा लेखा फरायनायावब्लाथाय हबोला लाजिनोबो रोंखाला आमलका आलिना आलिना गया हाय संजीत मोरा गुड इवनिंग बोल रहा गुड इवनिंग गुड इवनिंग आज मैं पूरा बिजी था रे काम में इसलिए मतलब किसी का एल्बम में जाने नहीं मिला आज अभी फ्री हुआ मैं इसके बाद लाइक डन थैंक यू अल्ट्रा ब्रो मैम प्रॉब्लम यू माय प्रॉब्लम यू माय अल्ट्रा अल्ट्रा ब्रो क्या सब्जी खाया था बोलो इलिना और अल्ट्रा ब्रो कौन सा सब्जी था बोलो लेखा फरायनायावब्लाथाय हाखाला नोंजों लाजिनोबोथ' रोंखाला सिखोलानोब्ला एदावखागोन ना I love you folk wow or only folk गभर्नमेन्ट कलेजाव फरायनाय आदा तिफुला बबेनि नोंलाय गोदै गोदै रावजों गलिग्रा लाइक डान थैंक यू सो मच अलिना नाइस थैंक करो भाई मिंग ठीक करो समझा नहीं रे ब्रो मैं लेखा ला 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 खानाय थफायाव बिबार थुलायदों फै हासिनो नों लाजिनोबोथ' रोंखाला प्लीज कौन है बंदना आ गया हेलो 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 आज मैं पूरा बिजी था रे पूरा काम कर रहा था ना इसलिए किसी का एल्बम में भी जाने नहीं मिला अभी फ्री हुआ मैं बोलो दोस्तों कौन है प्लीज कमेंट करो गाइस लोग बंदना आपका मोनो हो गया सुनल म्यूजिक ठीक करो म्यूजिक SM बोडो लाइक डन थैंक यू सो मच लाइक देने के लिए और बताओ वंदना जी और बोलो आपका हाल चाल क्या चल रहा है
गोसोनि मेम्बारा बोदो तुझसे ओनन थैंक यू सो मच ओनन रहने के लिए मेरा एल्बम में आपका स्वागत है ला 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 मिम्स प्रब्लेम लै नोंनिया मोजां खोनायाखैदो मोजां खोनायाखै मेरा आवाज कैसे पहुंच रहा है आप लोग के पास बोलो मेरा आवाज अच्छा से आ रहा है कि नहीं आ रहा है it's yes okay okay bye Mexican nice memes bro okay okay दिक्कत है मालूम नहीं क्यों ऐसा हो गया हेलो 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 मालूम नहीं क्यों ऐसा हो रहा है फिर भी थोड़ा एडजस्ट करो दोस्तों गोसोखौयाब्लाबो होबाय आं नोंनि अननाय सिगांखौनो नेट इशू होगा हाँ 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 नेट का प्रॉब्लम हो सकता है नेट का फार्स्ट फैदों फार्स्ट फारायदो आगै फार्स्ट फैदों आगै फिर फोर आव फैदो नेट नहीं मा फार्स्ट फैदों आगैनो प्रटेस्ट हेलो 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 थिगानो माथो लाइक डान थैंक यू सो मच एसबी बड' ब्लग एसबी बड' ब्लग नों एलबि होदोंमोन नामा दिनै आं माने नोंनि एलबियाव थांनो हायासै दै आं माने दिनै सानसे खामानि मावदोंमोनलै बिराद बेस्टमोन आरोना खामानियावनो गोदोनानै थानो गोनां जादों और इसके बाद बंदना अनन थैंक यू सो मच अनन रहने के लिए मेरा बंदना गभर्नमेंट कलेजाव फरायनाय आदाथि फुला बबेनि नोंलाय ला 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 प्रब्लेम दं नोंनि मबाइलाव दारना मा प्रब्लेम दं आं हमनो हायाखै ब्रदारमोन कौन सा प्रॉब्लम है मैं आप लोग का प्रॉब्लम कुछ मालूम नहीं पड़ा देखो मेरा पास अभी दो दो मोबाइल है लेकिन मेरा एक मोबाइल में कुछ भी प्रॉब्लम नहीं आ रहा है लेकिन आप लोग का पास क्यों प्रॉब्लम आ रहा है मुझे समझ में नहीं आ रहा है हेलो हेलो ओ जो ये आप लोग हल्ला आवाज आ रहा है ना ये मतलब चिड़िया है चिड़िया मेरा पास बहुत चिड़िया है ना हम लोग का घर में और ये चिड़िया का आवाज हो सकता है दोस्तों चिड़िया का आवाज हो सकता है लेकिन मेरा सामने बहुत चिड़िया है अभी फिर गाबदों होनना बुंदों जाहाब्रा दाउस्रि दङलै दाउस्रि बाहा माने दा मोनासे जाबाय नालाय दाउस्रिया माने थानो जायगा नागिरोना बिसो चिड़िया नहीं भाई ये चिड़िया है हम लोग का पास मतलब बहुत चिड़िया है हम लोग का घर में मतलब इतना हल्ला होता है अभी अभी मैं मेरा पास दो मोबाइल है मैं एक मोबाइल को कान में मैं बोल के हेलो हेलो बोल के मैं अभी कान में रखा था तो मालूम नहीं क्या हो गया फिर भी थोड़ा एडजस्ट करो दोस्तों मोबाइल सोबाय अन थैंक यू थैंक यू थैंक यू बॉयस हामा जादा मोंगिया बॉयस हामा जादों नोंनिया फ्रि फैदों आरो माबालै बिराद दाउस्रि दङ जानाव बे दाउस्रि बा औवायाव आरोना बे दाउस्रि बा सेलायनाया मबाइलाव गाबफैदों आरोना खिन्थु थांलांनो
इखौनो होनदों खोमा नोंसोरो। इसके बाद हम लोग का जोंना नै जुमुना आब' फैदों अन थेंक इउ सो माच जुमुना आब' अन जाबाय अन थानायनि थाखाय। मबाइलनि भइस बाय समझ क्यों नहीं? तो मेरा पास ना 2 मोबाइल है। हेलो ओए मबाइल लाबाय नोङो? माने नेट का प्रॉब्लम हो सकता है दोस्तों। माबा थाबथालाबाय थाबथा एसे थाबथादों। मनो जाबाय नामा होनदों? मनो जाथ'वाखैलै जागोन र' जागोन थैजमथा। एकदमबारे मा होनो जागोन सब कुछ हो जाएगा धीरे धीरे। नेट का प्रॉब्लम दोस्तों, नेट का। और बताओ 8% है, 8% में सभी लोग कमेंट करो एक तो मैं ऐसा ओके। क्योंकि जो कमेंट करने से मुझे ये पता चलेगा मेरा एलबी में वो बंदा मेरा एलबी में है, इसलिए जो है मेरा लाइव स्ट्रीम में प्लीज़ कमेंट करो। थैंक यू सो मच। सफर करो सब कुछ मनो सुनो, सब जो होने वाला ना हो जाएगा। मेहनत करो दोस्तों। और एक बार है मतलब कभी भी शर्म मत करो, नहीं तो सक्सेस नहीं होगा। पूरा फेस दिखा के मतलब वीडियो बनाना चाहिए तो ज़्यादा ग्रो होता है चैनल। लाइव मैं आप लोग को मैं ये बात बोलना चाहता हूँ दोस्तों, मतलब लाइव स्क्रीम मतलब दे के कुछ मतलब कभी भी मतलब हम लोग जो टारगेट है ना सक्सेस कभी भी नहीं हो सकता है लाइव स्क्रीम से। तो इसीलिए थोड़ा मतलब बेसिक मतलब वीडियो बनाना चाहिए, मतलब ब्लॉग वीडियो बनाना चाहिए हम लोग। मतलब मैं भी बोल रहा है, मतलब अकेला मैं आप लोग को नहीं बोल रहा है, मैं भी बोल रहा है आप लोग के साथ। क्योंकि हम लोग ना फेस देखा के मतलब कोई ब्लॉग वीडियो बनाना चाहिए, मतलब अच्छा वाला जो पब्लिक को मतलब पब्लिक का दिल को हासिल कर सकता है, ऐसा ब्लॉग बनाना चाहिए तो सक्सेस होने के अच्छा है। वासा थेरदों दारा नेटनि प्रब्लेम आवासा थेरदोंबा एबार डाबल खोना होनदे आङो आवाजखौ। हेलौ आं भइसखौथ' जिर' खालामबायमोन नै। प्लीज़ कल वीडियो पर आना, प्लीज़ कल समझा नहीं 7 बजे सुबह। ओके तो मैं सुबह मतलब मेरा टाइम नहीं होगा सर, क्योंकि मैं सुबह में काम करता हूँ आजकल, इसलिए मैं भी आजकल सुबह एलबी नहीं देता है। मतलब टाइम मिलने से जाएगा, टेंशन लेना नहीं है। गुड इवनिंग संजय बोल रहा है हम लोग का। माही आ गया। हेलो माही डार्लिंग, बोलो कैसे है? एलबी में नहीं। ओके। और हम लोग का प्रिया डिमारी ब्लॉग। हेलो ब्रो, मोजां ना दारना ब्रो? मोजाङानो आब' मोजाङानो दासान्दि एसे मोजां साब आरोना, बारा एसेबां मोजां नङा आरोना। बेनिफ्राय वीडियो देखो। ओके वीडियो देखेगा, टेंशन नहीं है। लाइक डान, थैंक यू सो मच प्रिया अब। इसके बाद वंदना अनन समायना लाइक डान, थैंक यू सो मच प्रिया अब अनन समायना अनन, थैंक यू सो मच। मेरा एलबी में आके मुझे सपोर्ट देने के लिए सभी को मोस्ट वेलकम। आप सभी को स्वागत है। और बताओ आप लोग कैसा आप लोग का मतलब कैसा चल रहा है आप लोग का चैनल वगैरह?
ठीक है अभी जीती हूँ ओके नाइट नहीं है ओके ओके जोंना एसएमआबो अन दङ ओमफ्राय दे खोन्थादो एसएमआबो मा ओंख्रि जानायमोन ओमफ्राय माबोरै सोलिगासिनो खबर सबर जेनेबा फोन चार्ज खत्म है ओके ओके वंदना थैंक यू सो मच मेरा एलबी में आप आने के लिए और मुझे सपोर्ट देने के लिए थैंक यू राधे राधे और राधा रानी का कृपा हो जाए खुश रहो जीते रहो थैंक यू सो मच दीदी अनन दारा जोंनाव समायना अनन थैंक यू सो मच समायना सिस्टार अन थाबाय थानायनि थाखाय कमेंट कैसे कमेंट किसका हाइड हो रहा है मतलब कमेंट क्यों हाइड होता है आप लोग कमेंट किसी का हाइड नहीं होता है कमेंट हाइड होने का जो देखा था ना इसका रीज़न ये है मतलब आप लोग ना मतलब जल्लामला जो मतलब जीरो मीनिंग होता है ना वो वाला को ज़्यादा टाइपिंग करके देने से यूट्यूब ने खुद मतलब कमेंट को हाइड करता है मतलब जो मतलब कुछ मीनिंग नहीं होता है ना वो पर्सन को यूट्यूब ने हाइड करता है मतलब जो वाला शॉर्ट को इसलिए जो भी हम लोग कमेंट लेते हैं ना मतलब कोई शब्द मीनिंग नहीं होने से कमेंट होने से भी थोड़ा इसको कमेंट को थोड़ा लॉन्ग लॉन्ग मतलब टाइपिंग कर करके मारना चाहिए तो कमेंट हाइड नहीं होता है अभी देखो मा ओंख्रि जायामोन दारना ओंख्रिया जोंनाथ' बुटमोन देखो समायना ने एक बार में लॉन्ग कमेंट लिखा है लेकिन कुछ मीनिंग नहीं हुआ इसका इसका हाइड किया है मतलब खुद यूट्यूब ने हाइड करता है इसको मतलब इसका कमेंट को मीनिंग नहीं हुआ ऐसा बोल के दोस्तों इसलिए जो भी कमेंट लिखेगा ना तो थोड़ा मतलब गैप्स गैप्स रख के कमेंट देना चाहिए और इसके बाद समायना जोंना ओंख्रिया लाफासोमोन लाफा ओंख्रि ओमफ्राय आलुजों मिथि भाजा ओमफ्राय बिलाहि चाटनिमोन आरोना ओमफ्राय अनन आरोना थैंक यू सो मच इसके बाद हम लोग का आ गया और माही ने बोला ठीक हूँ मैं बोल रहा हूँ ओके अच्छा संतोष जी आ गया लाइक डन ब्रो लाइक डन थैंक यू सो मच संतोष जी मेरा हेल्प में आने के लिए के आपको स्वागत है इसके बाद हम लोग का जिमिस ने आ गया हेलो बोल रहा है जिमिस डार्लिंग बोलो क्या कर रहा है और बताओ जोंना एसे माबो अन प्रिया दैमारिया जोंना लाभ हरबाय आरोना हार्ट हरबाय थैंक यू सो मच हार्ट हरनायनि थाखाय बेनिफ्राय ए नाम दारना जोंना समायना मा ओंख्रिमोन खोन्थादो दे इसके बाद समायना ओंख्रि बेयावसो होनना बुंदों आरोना जोंना जोमावा नै आं दिनै रावनिबो एलिभाव थांनो हायाखैलै मानो होनबा आङो दिनै खामानि मावदोंना फुंनि आं खामानि मावदोंना रावनिबो एलिभाव थांनो हायाखै आरोना गाबोनबो रावनिबो एलिभाव थांनानै ना खोमा आं खामानि मावगासिनो आरोना सोलाबाखै आरोना मानोना मबाइल एलिभायाखै आरोना आं दासो रायज्लायफैदों मालायनो गावनो लोमजानो दङ दंबारालाय गावनो लोमजानो दं माथो और इसके बाद आरोना जोंना माबाया जोमाव थेंक यू सो माच जोमाव ओमफ्राय समायना मा बुंदों ओं जोमाव आंना औनो फैयो आंना अके मोननाय नङा बायदिब्ला आं गोराथार हरदों नामानो इसके बाद भैया जी अगर आप मुझे ज्वाइनिंग नहीं किया है तो कर दीजिए और तो आप क्या है पता नहीं मुझे एक बार देख लीजिए संतोष जी आपको ऑलरेडी ज्वाइनिंग होगा क्यों नहीं होगा देखो संतोष जी लाइव देखो व्हाट्सएप और दोस्ताना देखो संतोष जी लाइव देखो आपको मैं ऑलरेडी सब है मेरा मतलब मैं किसी को ऐसा मतलब नहीं करता है ऑलरेडी आपसे ज्वाइनिंग है समायना समायनाखि नोंखौनो नागिरना नागिरगासिनोमोन आं दारना समायना नोंखौ जोमाव नागिरगासिनोमोन आरोना बेनिफ्राय समायना अनन संतोषनि बोला हा भैया जयनिं जी जयनिं हा बोला अके जोमाव होदों समायनाखि SMS हर ब्रा होनना बुंदों ओमफ्राय SMS आबो अन समायना नंगौ नामा जोमाव आंनि जिउ होनना बुंदों
हम लोग का सुबह आ गया। हेलो ब्रो, लाइक डन बोल रहे। थैंक यू सो मच सुबह, मेरा एल्ब में आके मुझे सपोर्ट करने के लिए। वेलकम, आपका स्वागत है। हाउ आर यू बोल रहा है। आई एम फाइन, आई एम फाइन। और बताओ आप कैसे हैं। इसके बाद ऑन समाइना। समाइना ओंखि आईडी दंबा हरब्रा होनना बुंदों आरोना। आईडी सोलायलाय दे, आईडी सोलायलाय दोस्तों। आई एम गुड टू बोल रहा है। ओके, गुड होना चाहिए, गुड होना चाहिए। सा गैया सा फुदुंलाय, सा गैया। कौन है प्लीज कमेंट करो। एसे माबा ऑन थैंक यू सो मच ऑन थानायनि थाखाय। ऑन थैंक यू सो मच आब' ऑन थानायनि थाखाय। थैंक यू सो मच दोस्तों। प्लीज़ कौन है कमेंट करो। आप लोग का कमेंट मुझे देखना है। और दोस्तों आप लोग कमेंट करेगा तो मुझे पता चल जाएगा मेरा एल्बी में है। इसीलिए जो आप लोग है प्लीज़ कमेंट करो। तो ऐसा ऐसा दोस्तों ऐसा होता है क्योंकि मेरा एल्बी में आके थांगोन र' दा थांथ'आ, एसे लेटआव थांगोन। समायना ऑन सुबह ऑन थैंक यू सो मच। समायना हरबाय आं जुमाव दाना। ओके ऑन। इसके बाद वंडारफुल गेमिंग लाइक डान थैंक यू सो मच। एस एम ऑन आंनोबो दाखालिनो हरखादों दारना। ओके दोस्तों कमेंट करो, मतलब आप लोग की कमेंट से मुझे पता चल जाएगा मेरा एल्बम में वो % है। इसलिए जो मेरा एल्बम में है कमेंट करो तो मुझे पता चल जाएगा वो % मुझे सपोर्ट करने के लिए आया है। मैं भी इसको बैक सपोर्ट करना पड़ेगा तो मैं ऐसा सोचेगा। इसलिए जो है मेरा एल्बम में प्लीज़ कमेंट कर दो। और जोंना वंडारफुल गेमिंग ऑन थैंक यू सो मच वंडारफुल गेमिंग मा ओंख्रि जानायमोन खोन्थाहरदो। ओमफ्राय जोंना समायना नार्जारि सिस्टार कमेन्टखौ एसे गोलाव खालामलाय, नोंनिया हाइड जादों आरोना। ओमफ्राय जोंना आब' बिदां नोंबो कमेन्टखौ मोननैसो एसे गोलाव बारायना होलाय। कमेन्टखौ हाइड खालामगासिनो आरोना नोंनिखौ इउटुबा, माने बेखायनो मोननैसो एसे गोलाव बारायना हो अननानै। नोंहा गेजेराव गेप्स आरोना, मोनसे गेप्स होनानै कमेन्ट हो आरोना। खेनसेनो मोनसे एखे जाबैनो गोलाव लिरलाङोबाथाय हाइड खालामो आरोना। बेनिफ्राय अन थेंक इउ सो माच समायना अन थेंक इउ बेनिफ्राय आइडिखौ जोमाव दारा जोमावनो आइडि हरबायनो जोमाव नै। ओमफ्राय समायना अन दालि जहल अमा भाजा दारा वान्डारफुल गेमिंआ थेंक इउ सो माच जोबोद गोथाव आरोना। जोंना माबासोमोन ब्र' लाफासोमोन आरोना। ओमफ्राय लाफा ओंख्रै, बेनिफ्राय लाफा ओंख्रै आलुजों मिथि भाजा ओमफ्राय बिलाइ बाथोन।
Thank you so much. गोथाव दारना समायना ओंखि बिदिसो नांदो आरोना जुमावा थेंक इउ सो माच जुमा ब्रादार आंनि लोगोआव फैनानै सापर्ट खालामनो थाखाय एसएमआवबो थेंक इउ सो माच थेंक इउ सो माच गासैखौबो थेंक इउ सो माच आंनि लोगोआव फैनानै सापर्ट खालामनायनि थाखाय 7% 17 लाइक थेंक इउ सो माच सुगुआ थांबाय नामाथाय Subbu sister, what are you doing now? Please tell me, sister. Wonderful gaming on. Thank you so much on थानायनि थाखाय. I'm getting ready to the walk. Okay, bro. Sister, okay. Little busy, bro. Okay. Okay, Subbu sister, okay. It's okay, no problem. Wonderful gaming on. Znai samabu on. Bas somena on. Thank you, Bolra. Welcome, Subbu sister. Thank you so much for coming to my LB, Subbu sister. Thank you. On. Wonderful gaming on, brother, on. I'm getting ready to the walk. Okay. On. Thank you so much. 6 दङ देलाय सोर एलबिया खैथायाव खोन्थाहरलाय आंनो बावोना खामानि मावनानै खर'फोरा खामानिया स्राय लाइक दान होफैबाय आरोना थेंक इउ सो माच स्राय ब्र वन्डारफुल गेमिं थेंक इउ सो माच ओमफ्राय सोरनि एलबिया किस एलबी कितना टाइम पे है प्लीज कमेंट करो बताओ मुझे मतलब इतना सारा फ्रेंड लोग है ना भूल जाता है मतलब कभी जुमावना 8थायाव जुमावनिखौ मिथिखायो आङो 8थायाव जुमावना ओमफ्राय वन्डारफुल गेमिंना खैथायावथाय Thank you. Thank you so much. गोसो गैयाब्लाबो थांनांसिगोन माथो खालामनो आरो on दस्त लोगोफोर आंखौ नोंसोर नायहरफिनग्रा आंनि लोगोफोर जेब्ला आं क्लास 8आवमोन आङो टिउसन लानो थाङोमोन आङो नोंखौ बे समाव नुदोंमोन
आङो नोंखौ बे समाव नुदों। अनन थेंक इउ सो माच अनन हाइट जाबाय सोरबा ओमफ्राय समायना ओंखि थांबाय नामा होनदों समायना थाङाखै अनन थेंक इउ सो माच अनन जाबाय थानायनि थाखाय लोगोफोर गासैखौबो थेंक इउ थेंक इउ थेंक इउ। थोद सांसो बोरायनि खेला नाव दाना फाग्ला जोमाव बिनि थाखायनो सिख्लाफ्रा फाग्ला जाजोबो हांसो गारामानि थाखायनो। वन्डारफुल गेमिं अन थेंक इउ सो माच। वान्डारफुल गेमिं ब्रादार नोंना एलबि होआ नामा ब्रादारलाय एलबिखौ नुवाखै माथो आङो। ओमफ्राय जोंना एसे माबाबो अन दङ ओमफ्राय समायना अन दङ एसे माबा माखौ देखायनो गुफुरबो गुफुर एरो गोजा गुफुर एरो नैबे मोननैखौबो लाबो आरोना बे जुदि दङबा मोननैखौबो लाबो मिथिबाय ओमफ्राय बे जुदि गैयाबा नैबेखौ लाबो ओमफ्राय बे गैया गासिबो होमबाना नों आंनो फन हर साग्ला जायालै बे गैयाबाथाय बेलेग नाम लिरना हरफिनो आरोना थैंक यू सो मच ऑन होने के लिए सभी को शुभकामना है नेट प्रॉब्लमनि थाखाय जानो हाया होनना ओके ब्र'आ अबाव थायो नेट प्रब्लेम जालायलायनाय ब्र' ना मा ओंख्रि संलायदों जालाय मा ओंख्रि संलायदों माबा मोनसे जानो लुगैदोंमोन आं बेदर फिसासो बेदर फिसा जानो लुगैदोंमोन आं हा बेदर फिसाब्रा जिखुनु बेदर ओइ टमी मा न'आव थाखै नोङो शिवन आरोना सुबु भी ऑन है थैंक यू सो मच सुबु मुझे इतना अच्छा से इंग्लिश बोलने के लिए नहीं आता है फिर भी मतलब मैं थोड़ा तो बोल सकता है इंग्लिश फिर भी मतलब मैं हिंदी अच्छा से बोलता हूँ इसलिए तो सुबु आप तो ऑलरेडी हिंदी तो समझता है नो प्रॉब्लम सुबु आप इंग्लिश में बोल सकते हैं मुझे और मैं आपको हिंदी में बोलेगा और आप इंग्लिश में बोलो ओके ऑन टीलू आ गया हम टीलू क्यों रो रहा है टीलू मतलब टीलू आज ना मैं पूरा काम में बिजी था इसलिए आपका एलबी में जाने के लिए नहीं मिला ओनली आपका नहीं सभी का एलबी में मैं आज नहीं गया क्योंकि सुबह से लेके शाम तक मैं ऑलरेडी बिजी था अभी फ्री हुआ मैं फ्री होने के साथ ही साथ नहाया खाना खाया और उसके बाद एलबी में तुरंत डायरेक्ट आ गया मैं इसलिए बुरा मत मानना आज मेरा क्या हो गया एमबी नहीं है वाह क्यों एमबी नहीं है एमबी डालना चाहिए मेरा तो ऑलरेडी दिन में 39 का नेट पैक डालना पड़ता है इसके बाद 19 लाख डान संजिनदों थैंक यू सो मच गीतिका आंनि एलबियाव फैनानै आंखौ लाइक खालामनायनि थाखाय थैंक यू सो मच और मोस्ट वेलकम आपका मेरा एलबी में स्वागत है और बताओ कैसा है आपका आज का दिन किस किस का कैसा कैसा चला गया बोलो उठाना हाँ वाह बड़े और लाइक डन थैंक यू सो मच टीलू लाइक देने के लिए थैंक यू सभी को थैंक यू सो मच ओके ब्रो बोल रहा है हम लोग का सुबह ने ओके सुबह सिस्टर और एमबी
MB लेने के लिए मेल मालिक नहीं है। ओके। और टिलो रोना नहीं चाहिए क्योंकि देखो मेरा तो ऑलरेडी दिन में मैं 39 का नेट पैक डालता हूँ। उसके बाद माबोरै खबरफ्रा सनजित खबरा इदिनोलै बारा मोजां नङा आरोना माला मोजां जागोन मिथिया आरोना दङ होमबाबो थिगानो होनजायो आरोना इसोरनि अननायाव बर्थमान थिगानो दंथ'यो। टिलू मतलब रोना नहीं चाहिए मतलब रोने से कुछ नहीं मिलेगा इसलिए मतलब हिम्मत रखना चाहिए। एक दिन नहीं हुआ तो क्या हुआ दूसरा दिन तो है ना ये सोचना चाहिए। रोना नहीं चाहिए। रोने में अब रोएगा ना तो हम लोग को अच्छा नहीं लगता है मुझे अच्छा नहीं लगता है। रोना नहीं चाहिए इसलिए मत रोना। चाय पी लिया। मैं चाय नहीं पीता हूँ मतलब मेरा चाय पीने का आदत नहीं है मतलब मैं कभी पीता हूँ और कभी नहीं पीता हूँ मतलब मेरा चाय से कोई लेना देना नहीं है और हम लोग का घर का भी ऐसा ही है। और उसके बाद ओके थैंक यू सो मच गासिबो ओके होनायनि थाखाय आरोना गितिका ओके टिलू ओके हाँ और 3% है मेरा एल्बम में। प्लीज़ आप लोग कमेंट करो मेरा एल्बम में कौन कौन है क्योंकि मुझे पता चल जाएगा मेरा एल्बम में कौन कौन है इसलिए आप लोग को भी सभी को कमेंट करने। on थैंक यू सो मच गितिका मा ओंख्रि जानायमोन खोन्थाहरलाय गितिका मा ओंख्रि जानायमोन। आङो दायो टाउनाव थांगासिनो दंलै जोंना उदालगुरि टाउनाव नालाय टाउनाव एसे फिसा माने खामानि दं आरोना थांगासिनो आरोना टाउनाव। गैले WT फोरानो माथो 1-2 खारग्रा जाबाय मालायफोरना 50-60 गाहाम खारोबा आंना 1-2 खारो। गितिका आंना दा मोनायाव एलबि दं दे हरनि 10:30 फैनोबा दसे फैबानो जाबाय। आलु फान्थाव फाजासो जेबो संगासिनो दं दायो अके गोथावानो ओमफ्राय गैला खमायजोब्बायसो आरोना नोङा गितिका WT मालाबाबो खमाया मिथिबायना दा मालाबाबो खमाया माने जोङो मिस्टेक नायदों खोमा नोङो मालाबा खमाया दै माबा बोसोरसे बारबासो खमायो WT बाराबा खमाया दै भिडिअ होबाय था नांगौ भिडिअ होबाय थायाबा खमायो। समायना अन टाइम मोनबा थांगोन आं दारना अके ओमफ्राय गितिका माने खमाया आरोना खमाया जोङो 28 डेनिक्सो नायबाय थायो खोमा गाव आखान्थ' खमायनाय बायदि नुयो। आं शर्टआव भिडिअ होबाय थायो ना शर्टआव भिडिअ होबाय थाबाबो जेबो खमाया ओमफ्राय मेन रिजोना नोंनो खोन्थानांगो गितिका नों शर्ट भिडिअ बानायनानै जेबो फायदा गैया आरोना मानो होनना बुङोब्ला शर्ट भिडिअ बानायनाय शर्टनि WT-खौ जोंनि मन' खालामनायाव काउन्ट खालामनाय जाया मिथिबाय। जुदि शर्ट भिडिअनिखौ काउन्ट माबायाव मन' जानायनि थाखाय जुदि काउन्ट खालामोब्ला आंनियाबो WT-आ गोबां जासिगौमोन आरोना आंनाव WT गोबां दङब्रा ओमफ्राय नाथाय भिडिअनिखौल' काउन्ट खालामदों शर्ट भिडिअनिखौ काउन्ट खालामाखै मिथिबाय WT-खौ आंनिखौ ओंखायनो शर्ट भिडिअखौ फायदा गैया आरोना नोङो जुदि लं भिडिअ बानायब्ला शर्ट भिडिअ फायदा गैया आरो माने नोङो मन' खालामनोब्ला आरो नोङो
एफा बुरजा नांगौना सर्ट भिडिअ'जों मन' खालामबा सर्ट भिडिअ'नि थाखायबा माने सर्ट भिडिअ खालामोब्ला जेनेबा बिदिनो आरोना मोजां खालामनांगौ खालामनायालाय थिगानो ओमफ्राय नाथाय सर्ट भिडिअखौ काउन्ट खालामनाय जाया दे आरोना आरो दायो ना बे साननैसो सुबु अनन थेंक इउ स' माच आरो बे साननैसो माने इउटुबा माने मोनसे मिट जानानै मोनसे दे बाय दे फिल्टार खालामबाय दं आरोना बे सप्तानि गेजेराव नाय ओरैबायदि जानो हागौ सोरबाया WT फोरा बारायलाबायनो हागौ सोरबा WT फोरा खमायनोबो हागौ साबसक्राइबारा खमायनोबो हागौ आरोना बे साननैसोनि गेजेराव आरोना माने जोंना YT स्टुडिअ'खौ माबा खालामनो नागिरदों आपडेट खालामदों इउटुबा आरोना अनन जोंना बिशाल ब्रादारा दासो फैदों अनन थेंक इउ स' माच आं टाउनावसो फैदोंलै नै मा खिन्थागासिनो दाना इउटुबनि सोमोन्दैनो खोन्थादों आं आरोना जानला मोनला जास्ट टाइम पासनि थाखाय आरोना मोजांबाबो गाज्रिबाबो टाइम पासनि थाखाय खोन्थाबाय आं लाइक दान थेंक इउ स' माच नबनिता गल'नाय ना मा होनदों ना गल'नाय नङा फाग्ला मा जार गल'लाबायनांगौ फाग्ला बिशाल नों बिदि गल'बाय थानायखायथ' एकदमबारे माबा बायदि मा होनना बुंगोन गय दंफां बायदि थं थं जालांबायलै नोङो नारेंखल दंफां बायदि जानांगौ मानसिया नारेंखल दंफां बायदि आरो नोंना गय दंफां बायदि थं थंसो जालांगासिनो मानसिया गल'बाय थानायखायनो अके ब्र' नों खम जारलालै नोंजोंबो सयथिबो फाग्ला मैयानिया उदैयाब्रा WW जनसोना लाबायनाया खेला टाइमथ' जाया होनदों आरोना थांथाथ' जानायल' होनदों आरोना उदैया होनदों आरोना फाग्लाखालै WW रमेन रिक्स माबा लाबायथारोलै मिनिबायलै बिशाला नोंनाबो दुगैनानै होग्रा खालामब्र' नोद साला आं बिदि खालामालै बिदिखे जा मिनिबायलै र'दै आं माबा लानो नागिरदों जारलै ने गितिका लाबि बुंबाय जारलै गितिकायाबो माबायाबो बिशालाबो
मा अबाव थांजोबखोब्रा रावबो गैला नामा